बेनिखायनो जों दिनैनि तारिखाव जों बुंदों सन्जय सरकारिखौ जोंनो नाङा। इउपिपिएल सरकारखौ केस होदों बिथाङा। बिनि उनाव बिथाङा इउपिपिएलनिफ्राय रिजाइन होदों, रिजाइनेसन लेटार नैबे बिथाङा हाबनोबो हाखानाय नङा, जिहेतु बिथाङा गामिनि बोराय बुरैफोरखौ रायनाय बिथाङा सभाब दं। बिथाङा बिप्लब बसुमतारी बिथांखौबो बुदों। बिथाङा जेबो दाय गैयालासेनो बिथाङा इउपिपिएलनि मानसिखौनो बिप्लब बसुमतारीखौ बिथाङा बुदों। आं दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बिथांखौ बुंगोन, बिथाङा जे आंनि माबायावहाय जे एलिगेसन लाबबाय, बिथाङा क्षमा बिनांगौ आरो क्षमा जुदि बिया बिथांमोना जेसेबां बुंगोन बिनि बांसिन आं बुंगोन आरो बिथांमोननि जितु कला अयधा बेखौ आं गासैखौबो बेखेवजोबगोन। बिथांमोननि जेसेबां कला अयधा दङ बे गासैखौबो आं बेखेवजोबगोन। किन्तु आं ओरैनो हगारा, बिथांमोना क्षमा बिथों आरो क्षमा बिनायखौ आं खावलायदों। दिनैनि तारिखाव आरो मिडियानि गेजेरजों आं नैबेखौनो बुंगोन, आं जिहेतु एबसु सापर्टार सासे सोद्रोमा, आं एबसुखौ मोजां मोनग्रा सासे सोद्रोमा, आं इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा सासे सोद्रोमा हिसाबै दिनैनि तारिखाव आङो बुंगोन, जोंनि गेजेराव खौसेथिया दङ, किन्तु जायफोर सानैसो मानसिया दिनै गोदानै हयतो बिथांमोना जइन जानो हागौ, हयतो बिथांमोनानो दिनैनि जितु इउपिपिएल सरकार आरो इउपिपिएलखौ एसे गुरलाय गुजाय खालामनो थाखाय हयतो बिथांमोना सिं नाजानो हागौ। किन्तु जोंनि गेजेराव जोंफोरो किन्तु बेबायदि साननाया जोंहा गैया। जोङो क्लियार होगोन, आं सासे इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा सुबुं, आं एबसुखौ मोजां मोनग्रा सुबुं आरो प्रमद बर'खौ आं जोबोद मोजां मोनो आरो बिथांनि जितु दायो सरकार बिथाङा सलायबाय थादों, बिथांनि सरकार सलायनायखौ आं हामजानाय आं मोनो आरो बिथांनि जितु दैदेननाय, बिथांनि जितु सरकार सलायनाय गासै बिथिङाव रायजोखौ मोजाङै अनसायनाय बे माबायाहाय प्रमद बर'नियाव दङ। आरो बिथाङा फैबाय थानाय जितु इलेक्शन बेयावबो 100% बिथाङा जितिगोन, इउपिपिएलआ जितिगोन आरो प्रमद बर'आनो बिथाङानो चिफ जाफिनगोन, बे 100% खा। जोंहा थाखानाय एमसिएलए सन्जय सरगियारि बिथांखौ आं बुंदों जे बिथांखौ जोंनो नाङा। नाङिनि कारन बहुत दङ। प्रमद बर' सरकारखौ बिथाङा फार्स्ट केस होदों, इउपिपिएल सरकारखौ केस होदों बिथाङा। बिनि उनाव बिथाङा इउपिपिएलनिफ्राय रिजाइन होदों, रिजाइनेसन लेटार नैबे बिथाङा रिजाइन होदों। आरो बिनि उनाव बिथाङा गोबां रायजो राजाखौ बिथाङा दुखु होदों। दिनैनि तारिखसिम बिथाङा रायजो राजाखौ अनसायनो रोङाखै। रायजो राजाया बिनि न'आव थाङोब्ला रायजो राजाखौ रायना हरनाय, धुमखि होनाय, सोरखौबा बिथाङा सैमा सोंहोनानै अरहोनाय बेसेन दङ। आरो बेल' नङा, बिथाङा बिप्लब बसुमतारी बिथांखौबो बुदों। बिथाङा मिटिंआवनो जेबो दाय गैयालासेनो बिथाङा इउपिपिएलनि मानसिखौनो बिप्लब बसुमतारीखौ बिथाङा बुदों। आरो नैबे पारामेडिकेल जितु एनेगेसन खालामनाय दिना नोंथांमोनाबो निश्चय बिखौ मिथिगौ, जेसिबि ड्राइभार बिथाङा बुदों। आरो बेबायदिनो गोबां मानसि बेबायदिनो रायनाय, बुनो नागिरनाय, धमकी होनाय बेबायदि बिथांनि सभाबा। बेनिखायनो जों दिनैनि तारिखाव जों बुंदों सन्जय सरकारिखौ जोंनो नाङा होनना बुंदों। जोंनो लकेल सासे मोजां केन्डिडेट जोंनो नांगौ, अब्लासो जोङो जोंनि हरसिंगा समस्थिया उद्धार जागोन बेखौ जों बुंनाय जादों।
आरो फारसेथिं सनजय सरगियारा बेल' नङा बिथाङा नैबे संलाबारियाव मोनसे सुइस गेट बनायदों जा बिनुद बसुमतारी फार्स्ट क्लास टिकेटार बिथाङा बिथांनि खामानिखौबो प्राय 6 मासनिफ्राय 1 बोसोर प्राय बन्द खालामना दोनदों आरो जाय एसे बिथाङा जोंसार रिजिसनाव मावो बिथाङा जाहारगुरिनि बिथांनि मबाइलखौ बिथाङा सेख'नानै हायाव गाख्रुबदों बेबायदि बिनि केरेक्टारा मोजां नङा थारमाने रायजो राजाफोरखौ दुखु होदों हरसिङा समस्यायाव जों बिनिखायनो बुंदों बिथांखौ जोंनो नाङा जोंनो लकेल केन्डिडेट मोजां केन्डिडेट जोंनो नांगौ बेखौ जों बुंनाय जादों आरो बिथांखौ जुदि होयोब्ला प्राय 80% हरसिंगा समस्तियाव बिथांखौ भोट होआ होननानै दिनैनि तारिखआव गोबाङानो बुंदों आरो बिथाङा दिनै सा गिदिंगासिनो दङ खिन्थु गामि लेभेलाव हाबनो हायाखै बिथाङा हाबनोबो हाखानाय नङा जिहेतु बिथाङा गामिनि बोराय बुरैफोरखौ रायनाय बिथाङा सभाब दङ आरो रायना हरनाय गोबां माबा दंखायो दा बे रायजो राजाफ्रा बिथांखौ नेनानै दङ हरिसिङा समस्तियाव जों बिथांखौ जोंनो नाङा जोंनि लकेलनि जोंनि बे हरिसिङा समस्तिनि सिङाव थानाय जों बिजाथिखौ जों मोननो थाखाय जों हास्थायो आरो बिथांखौ जोङो 5 बोसोर जों बिथांखौ 5 बोसोर जोङो बे हरिसिङा समस्तिखौ मोजाङै सामलायथों होननानै जों बिथांनो आखायाव जों गथायना होदोंमोन जों बिथांखौ मोजाङै जोङो आजावना लादोंमोन आरो दिनैनि तारिखआव जों बिथांखौ जोंनि हरिसिङा समस्तिया जोङो बिथांखौ जोङो हनमानरै जों बिथांखौ बिदाय होगोन थारमाने हरिसिंगानिफ्राय जोंनो नाङा बिथांखौ